मर्निं लोगोफोर फिन खेबसेबाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर आङो दायो आंनि लोगोनाव थांनो नागिरदों माइ गायनो थाखाय। दिनैहाय बिसिना माइआ हागोननो जांख्रा। लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था, माबायदि जांख्रा जायो आरो माबायदि माइ फोथाराव गेलेयो नायबाय था आरो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। आरो हायोब्ला जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो, आरो जायफ्रा चेनेलाव गोदान प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो लोगोफोर? थौदो। ओंखारबाय लोगोफोर, बिदिब्ला थांसै। गारिया पुलिसफोर थायोलै लोगोफोर लामायाव। हेलमेट लानानै फैबा दिगदार जायो। बेखौ लांला दिनै, बाइकखौ लांला, स्कुटिजों थांसै लोगोफोर। मैला जाजोब्बायलै स्कुटियाबो। लोगोफोर दायो आङो थांसै। दायो आंलाय थांगासिनो। गारि थावाबो बारा बुरजा गैया, लामाया बिराद गाज्रि जाबाय। ससेया गारिखौ नायनो हागोन, बिराद खम गारि थावा। लोगोफोर दायो थांगासिनो आङो नै। दासो गोजोनपुरि मोनदों, क'क्राझार गोजोनपुरि। बै नुहुरनाया प्रमदपुराव थाग्रा। बिराद गोजान, मेक्सिमाम 15 किल'मिटार थांनांगौ आं लोगोनि न'आव। बेयावसो माइ गायगोन। बे जोंनि गामि खाथिनि आरोना। आंथ' टाउनावसो दं दायो। लोगोआ लिंहरबाय थानायखाय थांनारबाय माइ गायनो। माइखौ खिन्थु गायनो बारा हागोन ना हायाथाय दा नायलांबा मोनथिगोन लोगोफोर। दा नायलांबाय थादो, थांगासिनो दायो। रफ हानायनि गोसोआव माबायदि मोनदों राजा? बिसिनावनो माइ गायनो हादों लोगोफोर। नाय बे आबेरसुमैसो नङा? आबेरसुमैसो नङा बे? आबेरसुमैनिखौ ना हारसिं गायनाया? सिनायबावखाया। जांख्रा जाफैदोंमोन आंबो साफा साफा जाबाय नै फुङाव। जाखांबाय, थाव दुगैनोबो डाइरेक्ट फैबाय। थांगासिनो दायो, फाइनेलि लोगोफोर थांगासिनो दायो। हाव दुगैनो, गरमावबा थानो हाया गरमानो, ओंखायनो दायो थांगासिनो। माइ जांख्रा जाखांनानै थानो हायैनि फैबाय, थांगासिनो दायो। थांगासिनो लोगोफोर, नायना ला हाव दुगैनो जांख्रा जाखांनानै। दायो जों बावखुंग्रि मोनफैबाय नै। बावखुंग्रि हाजोआव ओइनो मोननाय रोमै रोमै नुगासिनो। नायना ला लोगोफोर, टावार लाइन दे आरो
फाइनालि लोगोफोरनि बारा गोजान गैला दायो थांगासिनो दायो स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय दा जोबजासिम गेजेर खन्द'आव एसे जंगल एकदमबारे डेन्जार जायगा आरो बेयो हाग्रा गुरजोबगासिनो नायनानै ला थांगासिनो दायो लोगोफोर नै फाइनालि मोनफैबायानो जों बारा जायोब्ला लासै लासै लाबोदों गामसा आरो बिनि सायाव सासे गामसा लाफानो रोंबावाखै होमब्ला मा जानांगौ फैबाय दायो दुगैसै जोङो दै